खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि समावहाय चिरां जिल्लायावहाय जोङो ओरैबायदि रंजानायखौहाय नुनो मोनदों, मानो होनब्ला फरायसाफोरनि HSLC नि रिजाल्टखौहाय दिनैहाय सेबाया फोसावनानै होबाय। बेखौहाय लानानैहाय गोबां मानसियानो रंजादों आरो गोबाङानो पास जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबैहाय एबा जिल्ला हिसाबैहाय नायोब्ला पारसेन्टेजआवहाय चिरां जिल्लायानो बयनिफ्रायबो बांसिन जों बेखौ नुदों रायजोफोर। गुबुन समावहाय चिरां जिल्लाया बयनिफ्रायबो गाहायसिनावमोन आरो चिरां जिल्लायानो बयनिफ्रायबो सोलोंथाइ बिथिङाव गैसिनामोन। नाथाय देग्लायनि 2023 मायथाइयाव जोङो नायोब्ला चिरां जिल्लायानो बयनिफ्रायबो बांसिन पास जानायखौहाय जों नुनो मोनबाय रायजोफोर। स' रायजो राजा नोंथांमोन, थांनाय समफोरावहाय जोंनि गभर्नमेन्टआबो सोलोंथाइ बिथिङावहाय बारा गोसो होआमोन, फारसेथिं फरायसाफ्राबो इसिबां गोसो होआखैमोन आरो बिमा बिफायाबो गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय इसिबां सुबिदा होनो हायैनि थाखाय जानो हागौ बैफोरबायदि जाथाया जादोंमोन। नाथाय दिनैनि जे 2023 मायथाइ 22 अक्ट'आव जे रिजाल्ट होदों, सेबाया फोसावनानै होबाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौहाय, बेखौ नायनानै जों आसरित मोनदों। दिनैनि समावहाय जोंनि चिरां जिल्ला रिजार्भ ओनसोलावबो बयनिफ्रायबो बांसिन पारसेन्टेज लानानैहाय बांसिन पास जानायखौहाय जों नुनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, आसा खालामदों जायफ्रा गाव गावनि हास्थायनायनि फिथाइखौहाय दिनैहाय जाफुंहोनो हाबाय, आरोबाव उननि समावबो बेबायदिनो जाफुंहोलांबाय थागोन होननानैहाय, लोगोसे बिमा बिफा, फोरोंगिरि आरो दैदेनगिरि जा बिटिआर गभर्नमेन्टनि सरकार, बे गासैनिबोसिम अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।